खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि एमबि प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। बेजों लोगोसे आं दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय बे बिसया जागोन आरो मैया जे आङो मोनसे आपडेट होदोंमोन बे आपडेटनि सायावबो आङो फंनैसो बुंनो सानदों। दानो जोङो मेन पइन्टआव फैनि जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय जाय फंनैसो बाथ्राफोरखौ आङो बुंनो नागिरदोंमोन बेनो जाबाय जोंनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा बेबायदि बिमा बिफाया अननायजों फिसाफोरखौ गोजान जायगाफ्राव फरायनो थाखाय दोनहरो, मोजां मोजां कलेजफ्राव मोजां मोजां स्कुलफ्राव बिमा बिफाया फरायनो थिनहरो। गोबां आसा आरो मिजिं लानानै बिमा बिफाया बेबायदि फिसाफोरखौ थिनहरो, आंनि फिसाया गोरों गोरा जानानै फैथों, आंनि फिसाया बेबायदि मोजां सोलोंथाइ लानानै फैथों होननानै बिमा बिफाया थिनहरो। नाथाय जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिमा बिफाखौ मिथिहोआलाबा, बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासङालाबा बेबायदि जानाय लोंनायाव गोदोसोनानै गोबां बेबायदि ड्राग्सफोर लाथावि निसाफोरखौ लानानै बेबायदि गावजों गावनो बेबायदि नारा नाथा लोगोफोरखौ लानानै दिनै गोबां सिथार जानाय थैनाय जोङो बेखौ नुनो मोनो। बिनिखायनो जोङो गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा मिथियो जे बाइबेलाव बेबायदि बाथ्रा दङ जे पापनि बिथाया थैनाय। बे बाथ्राखौ लानानैनो दिनै आं नोंथांमोनखौ बुंनो हास्थायदों। दिनै पापनि बिथाया थैनाय। गोबां जाग्लुंनाय लोंग्लुंनायखौ जाया मोजां मोनबाय थागोन, जाय जोहोलावफ्रा जानाय लोंनायजों गोदोसोनानै थाबाय थागोन, बे जोहोलाव आरो सिख्लाफ्रा बेबायदिनो थैनायनि लामायाव थांगोन। दिनै जोङो जायखौ नुदों फेसबुक, इउटुब, वाट्सएप जोङो जेरावबो गोसारदों बेबायदि लोगोजों लोगो सिथारलायनाय, फासि होलायनाय, दैयाव फोजावनाय बेबायदि गोबां बिसयफोरखौ जोङो गले गले जाफ्लायबाय थानाय नुदों। बिनिखायनो बेबायदि जाग्लुं लोंग्लुंनिफ्राय जोंनि लाइमोनफ्रा गावखौ गोजानाव दोननांगौ। मानोना जोङो बाइबेलाव नायोब्ला नुनो मोनो जिबौ बायदि सालाक आरो फारौ बायदि गुरै जानो थाखाय जोंखौ थिनदों। गाज्रि बिसयाव जोङो सालाक जानानै जोङो एरखेनांगौ। गाज्रि लोगोफोरनिफ्राय गावखौ माबायदि साबधान खालामनानै थानांगौ जों साफ्रोमबो ख्रिस्टियान लाइमोनफ्रा मिथिखागौ। बिनिखायनो अनजाग्रा आंनि ख्रिस्टियान लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर, बिमा बिफानि गोबां आसा आरो मिजिंजों नोंखौ गोजान जायगायाव फरायहोनाय, मोजां स्कुलाव फरायहोनायखौ जाफुंसारहोनो थाखाय नोंथाङा नाजानांगौ। मानोना बाइबेलाव बोसोन बिजाबाव बेबायदि लिरनाय दङ, बोसोन बिजाबनि 19 अध्याय 8फोराव बेबायदि दङ, हानायमानिखौ सोलोंनानै गावखौनो अनदो। नोङो गावनि सोलोंनायखौ गोसोआव लाफ्लाय, नोङो उन्नति जागोन। बे बाथ्राखौ दिनै गोथार बाइबेला जोंनो खोन्थादों। हानायमानिखौ सोलोंनानै नोङो गावखौनो अनदो। जाय जोहोलावा, जाय सिख्लाया गावनि मोदोमखौ अननो रोंनाय नङा, बियो गोबां ड्राग्स निसा लानानै गावखौ बेबायदि लोरबां आरो नोरजिया खालामनानै लागोन। बिनिखायनो जोंनि देहाफोरखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय, जोंनि देहाफोरखौ गोग्गो लाखिनो थाखाय, सोलोंथाइफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो जानाय सोबनायनिफ्राय गोजान थानांगौ आरो जोङो बेबायदि मोजां मोनसे सोलोंथाइखौ गोसोआव लानानै जोङो जौगानांगौ। मानोना जोङो मोजां सोलोंथाइखौ लायोब्लासो उन्नति जागोन। आरो मैया जे आङो मोनसे आपडेट होदोंमोन बे आपडेटनि सायावबो आङो फंनैसो बुंनो सानदों। कमेन्ट सेक्सनाव बेबायदि सासे लिरहरदों मेन पइन्टखौहाय बुंनानै आब' होननानै। दा आङो बिनि मेन पइन्टआवहाय आङो फंनैसो बुंनो हास्थायदों जे बियो जोंनि गसाइगाव एरियायाव जादों। सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव बेबायदि आइजोफोरखौहाय लिंहरदों। नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपआ फैनांगौ आरो फैनानै फटक लाफैनांगौ, नैबेबायदि बाथ्राखौ बुंदों। बुंनायजों लोगोसे मोनफ्रोमबो ग्रुपआ बेयाव थांदों। ग्रुपआ थांनानै बेयाव नुहैबाय दे दैफुआव हा सोदों, सोनानै बिबार गायदों। बिबार गायनायजों लोगोसे बेबायदि मोनसे नारेंखल सैनै होनायखौ नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे धुप सावदों, मोमबाति सावदों। दा बेखौ नुनानै मोनसे आवाथिफोर सावनाय मोनहैदों। बिनिखायनो आं गोबां गोसोआव दुखु मोननायजों थानो हायैयाव आङो बेबायदि भिडिअखौ नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोदों। भिडिअ लाबोनाया बेखिनिल'मोन। उननि भिडिअआवहाय लोगो मोनबावगोन। गोजोन्थों।